थांनाय 31 थारिखआव जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां बिहोमा होबोनाय 25 बोसोर जे बर'नि सोमावसारनायाव नांथाबबोनाय जोंहा बिदा गेदेर मनीश्वर दैमारिया जोंनि बुंनायखौ गनायनानै गावनि न'खरनि आरो समाजनि ओनसोलनि एरियानि जारिमिन संकसखेरायाव फुजा होफैदों गाव सानै साथाम लोगो लानानै। बे समाव बियो गावनि खुगाजों खुद रायलायनो मोनदों बड'फा उपेन आरो बिर हनुमानजों। बे समाव बिथाङा गावनि खुगाजों रायलायनो मोननायावहाय जिथु गाव गोसो होना बुङाखै, जिथु जोंबो बिफा होननानै लिङो बड'फाखौ, तखन बुंदों बे दिनैनि बाथ्रा नङा, थांनाय 2021आवबो जोंनाव संकसखेरायाव फैदोंमोन। बे समावबो जोङो बिफा होनना गाबज्रिदों। बे समावबो बियो आंखौ नोंसोर बिफा होनना गाबज्रिनाङा, बिदा होननानै गाबज्रि होननानै बयबो जों गाबज्रिदों। नाथाय जों बे खोथाखौ रावनोबो सियार बानायाखै। जिथु बहुद गोबाव जालांबाय, बियो 30-35 बोसोर दिनै बड'फा मुङैनो गाबज्रिबाय। बेखौ बुङोबा निस्सय माबा मोनसे रायजोफोरनि सायावहाय, ओनसोलनि सायाव माबा मोनसे गुब्रुसारनाय जागोन। जों बेखौ सिन्था सरसा खालायबाय थादों। बेनि गेजेराव थाङै थुङै दाख्लै 31 आगस्टआवहाय बेराफारसे मोजांबो होनांगोन जों, बेराफारसे जोङो दुखु मोनथावबो होनांगोन। जिथु 25 बोसोर बियो जाथिनि सेक्रिफाइस खालायनानै दिनै गावखौ बावसोमदों। गोबां जों रायलायदों सिंनि बाथ्रा, जे आफा बोराइ बाथौ अननायखायसो आङो दिनै थांनानै दङ। ओंखायनो आं सोरांबानो दिनै एबसुनि मोनसे प्रे दं जाहैदों। बेखौ गाव प्रत्येक फुङावनो जेरावखि थाङा, पान्जाब, हारियाना, गुजरात, केरेला, इउपि जेरावखि थाङा बियो प्रे खालायो। थिग बे खोथाखौ बुंनानै आं दिनै बाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै बड'फा गाबज्रि जायाखै, बिदा गाबज्रिजानो लुबैदों, बे सोदोबखौ बिदा गेदेर मनीश्वरा बुंदों। बेनि गेजेराव नंगौ दान्थे बिदान्थे जाखायो, मोजांजों गाज्रिया थायो, गाज्रिजों मोजां थायो, सैथोआव असैथोआ थायो, असैथोआव सैथोआ थाङो, सान थांबा हर फैखागोन, हर थांबा सान फैगोन, बे निस्सय नंगौ। नाथाय जों सासे बर' बिमानिनो फिसा होनलायनानै, जों सासे बिफानिनो फिसा होनलायना सानलायनायासो जोंनि दा कर्तब्य। बाव सोरखौबा आसि थुलायनानै सोरखौबा कमेन्ट होलायनायखौ आं लुबैयाखै। दा बिदा गेदेर मनीश्वरनि जे खावलायनायाव जे मैयानो जोंखौ प्रेस मिट होफिनदो, फंबायफोर नैबे रुबुल चन्द्र बिदा देरसिनखौ बुंहरबाय थादोंमोन, बियो आंखौ बुंहरबाय जे जोङो जानला मोनला प्रेस मिट होनो हाया, जोंहा माखासे आइ आफानि बाय बोसोन लानांगौ आरो गेदेमा सुबुंफोरनि बाय बोसोन लानांगौ होननानै जोङो बे गासैबो बाय बोसोनखौ लानाय जादों। ओंखायनो दाय बिथांमोनहा दिनै मिथियैखौ मिथिनो नाजा आरो रोंनायखौ सोरनोबा फोरों, बे जोंनि कर्तब्य। ओंखायनो आं लुबैदों जाय बिथांमोनहा दिनै आदाखौ कमेन्ट हरदों, बिनि नाम्बारखौ लाना सों, मा रहस्यआव दिनै बिदि बुंनो हादों बेफोरखौ सों। बेनिखायनो दिनै आदानिफ्राय बुंनायाव गोजानाव था, आरो मिथिनो लुबैदोंबा दिनै जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आङो फोलाना हरगोन जे फैगौ जोंहा पुर्निमायावहाय जोङो मोनसे प्रत्येक पुर्निमायावनो जोंखौहाय जारिमिन संकसखेरायावहाय बर' जाथिनि थाखाय, हादोरनि थाखाय, हारिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय जोंखौ ज' जानो थिनबाय थादों। जायनि थाखाय बियो मोनसे त्रिसंगम, बे त्रिसंगम जेरै वेस्ट बेंगल आरो बिटिआर आसाम आरो भुटान, बे त्रिसंगम बेवहाय जोंखौ ज' जानो थिनबाय थादों। जाय बिथांमोना दिनैहाय आदा मनीश्वरखौ बुंदों, जुदि आं आंनि कन्टेक्ट नाम्बारखौबो बेयाव स्क्रिनाव होना होगोन, आंजोंबो कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन बा सोंफैनो हागोन। जोंनि बिदा गेदेर अपेना ओइदिनबो फैबावगोन। बियो जायथु मोनथाम माने आसि खिथालांदों, जायथु बेखौ साननोबो गोनां। दिनै बर'आ मोनथामल'सै, बे मोनथाम सोदोब, दाना बेयो सैथोखौनो बुंदों दै, मनीश्वराबो असैथो खोथा बुङाखै। दा मोनथामाव जोंनो बुंनोबो हानांगोन जे बिसि, बिटिसि, बिटिआरबो जानो हागौ। हयथ'बा दिनै बर'आवहाय गोबांथार खस्थ' बे मोनथामखौ बाराबा जों बिपदबो जानो हागौ। दा बेफोर गासैबो निति रितिफोरखौ जोंनि आं आंनि बिबेकजों सान हर सानबाय थादों। हारिनि, जाथिनि दिनै मा मावोब्ला आरो बोरै थाङोबा जों जाथिया खौसे जागोन, बेखौ आंनि बिबेकजोंबो आं सानबाय थादों, आइ आफानाव बिबाय थादों। बेनिखायनो आं दिनै नैबे मिडियानि गेजेरजों बुंनो लुबैदों, जिथु आंनि बिबेकसो बुंनो लुबैदों, जिथु आङो साफ्रोमबो बर'जों लोगोसे बे बिटिआर, बिटिसिआव जेसेबां जनजाति थादों, आयेन आदालत, कर्ट कसारि अफिसाव मामला मख'दासो जों जै जानांगौ। जोंनि जेसेबां दाननाय सुनाय बोथोरा थांबाय, बे थांनाय दिनखौ थांहोदो, फैगोन दिनाव जोङो आंनि लुबैनाय बायदिब्ला दिनै हारिखौ, हादोरखौ, देशखौ लाखिनांगौब्ला जोंनि बिफा हिसाबै आङो बुंगोन, जोंनि साहित्य सभाखौ आङो बिफा जानानै, गेजेरनि जानानै मावजानो लुबैदों। आरो लोगोसे
बिमा माहारि हिसाबै आङो गोदो आबोबा जेरैबायदि दैदेनबोदोंमोन जोंनि जियागुरियावबो गोबां मिथिं मेल मिथिं गाबफैदोंमोन आबबनि दिनाव माखासे नानां बानां माबा आइजोफ्रा मावनो हायाखैमोन आरो बिनि गेजेराव दिनैहाय फिसाला देरसिन हिसाबै आङो आबसुखौनो जेरै आब जानाय खामावनो लुबैदों बेनि गेजेराव ब्रैथियाव आङो लुबैदों जितु दिनै जेसेबांनाखि बर' इन्टेलेक्सुवेलफोर दङ जेसेबां रिटायार्ड पार्सेन्टनि मानसिफोर दङ बेफोरखौ लानानै खन्द' बाय खन्द' एरिया बाय एरिया लानानै दिनै साहित्य सभा बुथुम रायफोद दिनै हारिया मा अलखर गोग्लैनायदों हारिया मायाव थांनायदों बेफोरखौ दिनै लाबोनांगौ आंनि साननाय बायदिब्ला आङो बिफा हिसाबै साहित्य सभाखौनो आं बांसिन जर होगोन आरो बिमा हिसाबै आबोबखौ आरो बिदा देरसिन फिसा गिबिसिन होननानै आङो बुंगोन एबसुखौ एबसुनाव आबसु जानांगोन बिसोर जेब्लायबो आब जानांगोन गोदोनि एबसु दानि एबसु मिलाय नागिरबाय थायाखै ओंखायनो गोदोनि एबसुआ जेरै मावदों हारि हादोर सिबिलांनो दिनै बावसोमदों बिदि जाजानो लुबैदों आं थाखा फैसानि उनजों खारनाङा थाखा फैसानि अभाब जानाङा मोजाङै सिन्था सरसा खालायोबा जोंनि जेसेबां दिनै 16 लाखसो बर'फोर दङ थाइसे हरबानो मासाव 16 लाखसिनाव फैगासिनो दङ थाखा फैसानि जेबो अभाब जानाङा मोजां खुंबानो गोदोथ' बिदि जों खुंबोदोंमोन दा ओंखायनो आङो आंनि फालरफोरा आङो बिदि खावलायदों जेब्लायबो दिनै हारिया बेसेबांबा अलखराव गोग्लैबाय नंगौ जोंनो राजनितिखौबो नांगौ 5 नाम्बारावसो गोग्लैगोन राजनितिकआ 5 नाम्बारावसो राजनिति गोग्लैयो जोङो बे 5 नाम्बारनि गेजेराव जोङो मोननैखौ जोङो बुंनांगोन मोननैया गोदोबाय बिटिसिबो गोदोबाय बिटिआरबो गोदोबाय बुंनो थांबा ना बिटिआरआनो जाथायदों ना बिटिसिआनो थाथायदों बुंनो थांबा